हेलो लोगोफोर बैसागुनि एसे रंजानानै खालायबाय जोंहा नायलांदो लोगोफोर नोंथांमोनहा जों माबायदि रंजायो जोंनि गामिना बिराद फुर्टि आरो नै ओंखारबायना नोंबो ओंखारबाय फट' खेबदों एसे खेबना लादों मोखां हाखांबाय बिखुनजोआसो सुन्दुरिसिन नै बिहामजो आंनि मानिखौ जाजोब्बाय नालाय बिहामजोना एखे बिहामजोना साबसिन एखे नै आइ आब' पाहारिया बायदि नुबायहाय नोंखौ जा समायखाबायहाय आब' आं बा ओरैनो हलाय जि फाग्लि फाग्लि देलायखायो जोंना लोगोफ्रा नै मोजां नुथारबाय मिनिनानै ओइ गाबथागोनहाय मोजाङै औ दे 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 फैदो गाखोला फैदो गोजौसिम थांला आयौ आं बाबाय दे जाबाय आब' जाबाय आं बाबाय आयौ रामा होननाय हिजरा नङा माद्रासि आयौ रामा नायलांबाय था नै बिबार बागाना जि समायदों आयै फाग्लि जसिन हरबाय दे फटक लागासिनो मालाय दे मोजाङै था फटक लागासिनो दङ मोसाहांबायबो नामा दासो ओंखारहांदों जोङो औ थ' फैदो लोगोफोर होनदो बाल मा आखाइल' बेलाय गाखोलां दे आंना बिहामजोआ देनजार फाग्लिखा गाखोलांबाय बिल्डिंआव हेल' मोसाहैबावबाय हनै लादों
बिउटि ओरैहाय फै समायना ओरैहाय फै नै लोगोफोर जोंना लोगोफ्रा दुब्लि थाबायदों दुब्लि थाबायदों नायहर लोगोफोर जोंना दावखो जोंना माइनाव हान्जाफ्रा नै बिहामजो पार्टिफोर बारस'नाय लामा जादों आरो हेल' ओइ गोलैगोनहाय नै माबाया हाखरा नै खेबदों हेपि बैसागु लोगोफोर नोंथांमोनहाबो रंजा सैसेल' खावसेबो होनो सैसेबो होनोबा नोंलाय मोसानो थांगासिनो बयबो रंजा बैसागु बोथोरसो ना हेल' माबायदि रंजाखो बैसागुखौ माबायदि बरायखो बिराद मोजांखा जोंनि ग्रुपआ ना ओरैबायदि मोजां बयबो नायजो बे फुंजानि ब्लगखौ अननानै बयबो लाइक आरो शेयार खालामनानै बयबो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव दे रायजोफोर नोंथांमोन साफा खारेबबो खालामनानै हो हेल' दे गोजोननाय थाबाय दे बै न'खराव हाबफैदों आरो जोङो दिनै सेकेन्ड दे 2 तारिख बैसाग 2 तारिख दुब्लि बारजों बारस'बोबाय बिहामजो पार्टिफोर गोजानो भट हो दे भट हो गोजानो भट हो होनदों नोंस्राबो भट हो जोंना लोगोफ्रा नै दे आइ मोसा रेफारेन्ट सुनानै हो आइ रेफारेन्ट मोसा जोंना नैबे सिकिउरिटि गार्ड बियो आं लास्टआव थाखायो नंखायो खनसेबाव आरो दे गोजानो भट हो